उदालगुरि कबिरालिनि गंसे उज्जवल उइमेन प्रडिउसार कोअपारेटिव ससाइटि लिमिटेड 2023 मायथाइयावनो गायसंदोंमोन बे ससाइटिखौ आरो बे ससाइटिनि गेजेरजों जि जोम दिहुननाय जायो आरो बायदि माइ आबाद मावनायाव मदद होनानै आबाद दिहुननाय दाउ अमा बोरमा फिसिनायनि फोरोंथाय होनायजों लोगोसे नांगौ जानाय हासार मुलिखौ खम बेसेनाव जगायनाय जायो। बे ससाइटिया आफादनि बायदि फोरोंथाय आरो बायनाय फाननायनि मदद नांगौब्ला बे ससाइटियाव मोननो हागोन। गाहायै शेयार होल्डार्सफोरनो मुलाम्फाखौ बांद्राय होनाय जायो आरो बे ससाइटिजों फोनांजाब खालामनो थाखाय होखानाय नाम्बार 6001626362 बे जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन। एक्सपिरियेन्स थानाय बेबायदि मूल उद्देश्यआनो जाबाय बे मेन अबजेक्टिव्सआ जे जोंनि गामि ओनसोलनि जे महिला खेतियक बा पुरुष खेतियक जे बिसोरनि जिबिका लाइभलिहुडखौ जोङो गोजौ दिखांनो एबा लाभवान जानो हानाय बे सुबिदाखौ होनो थाखाय जोङो बे ससाइटिखौ बा एफपिअखौ गायसननाय जादों आरो आबादनि अनगायैबो जों मोनसे इन्ट्रडिउस खालामनाय जादों मोनसे उन्नत फार्म होननाय सेन्टार। बे उन्नत फार्मनि सेन्टारा मूल उद्देश्यआनो जाबाय जोंनि बे खाथि खालायाव थानाय शेयार होल्डार्स एबा फार्मार्स गामि ओनसोलनि बिसोरहा बयबो गोदो गोदायनिफ्रायनो अमा बोरमा दाउ फिसिगासिनो नङासै। दा बिसोरो बेखौ कमार्शियेलाइज लेभेलाव लांनो थाखाय हायाखै। दा बेनिखायनो जों बे उन्नत फार्म सेन्टारनि जुगिदि जोङो फार्स्ट अफ अल ट्रेनिं प्रभाइड खालामो आरो इनपुट सापर्ट नोंनि बे अमा फिसा नांगौ जोङो मोजां फार्मजों कन्टेक्ट खालामनानै अमा फिसा होफैयो आरो ब्रयलार फार्म खालामनोबा जोंबो ब्रयलार फार्मखौ कन्ट्रेक्ट वाइसै जों होनाय जायो आरो दायो देसि बे लकेल जे बेखौ जोङो बेकयार्ड पल्ट्रि हिसाबै जोङो इन्ट्रडिउस खालामहोदों। जोंनि एफपिअनिफ्राय बा एफपिअआव जुरित बा जइन जानो बा शेयार होल्डार जानो जोंहा जेबो एसेबां गोरा कन्डिसन गैया। जोंनियाव शेयार होल्डार जानो हायोबा जानो नागिरब्ला जोङो शेयार मानिखौ 1000 लानाय जायो। ओमफ्राय आरो बेजों लोगोसे डकुमेन्टस पैन कार्ड आधार कार्ड आरो पासबुक ओमफ्राय गावबुरा सार्टिफिकेट होनना बुङो भिलेज एडमिननि सार्टिफिकेट बेखौ लानाय जायो जोङो। बेखिनिखौ फ्राय 1000 शेयार मानिजों लोगोसे होब्लानो जोङो शेयार रिसिप्ट दानना होयो ओमफ्राय बे शेयार होल्डार जानो हायो। এতিয়া বৰ্তমান আমাৰ যি মাকৈ হৈ আছে মাকৈত ব্যৱহাৰ কৰি আছে আৰু উইভিং চেণ্টাৰ আছে তাতে শিপিনীবিলাকে কাপোৰ বৈ আছে আৰু এতিয়া আমাৰ ছাইডত বিল্ডিং